खुलुमबाय। हाग्रामा महिलारिनि सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथार जाखो? लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख होगोन होनना मानो थगायखो? हाग्रामा महिलारिया साख्रि होगोन होनना लाइमोनफोरखौ मानो थगायखो? बेबायदि कुइसन खालामदों खौरां बिजोंनि गेजेरजों रुंगल बर' बिथाङा। रुंगल बर' बिथाङा बिनि अनगायैबो खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा रुंगल बर' बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव आं फंनैसो बाथ्रा बुंग्रोनो सानदों। हाग्रामा महिलारिनि सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथार जाखो होननानै रुंगल बर' बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारि सरकार सालायनाय समावल' बर' मानसिया बुथार जादों नामा? 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय। बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि दान मोनसेसोनि गेजेरावनो जनक आरो जोंसारमोना मानो गावथार जाखो? बै समावथ' मानगेन्द्र प्रमद बर' बिथाङानो बिटिसिनि चिफ जादोंमोन नङा होमबा? दा मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि समावबोथ' बर' मानसिया गोबां थैदों। गोबां बर' लाइमोनफ्रा इनकाउन्टार खालामजादों। रुंगल बर' नोंथाङा एसे गोथौयै साननानै बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां। गोजौआव नायदावनानै खुदैखौ मुजुयोब्ला गावनियावबो नाङो। रुंगल बर' बिथाङा सानदों खोमा इउपिपिएलनि समाव बर' फिसा थैयाखैमोन होननानै। ना बावबाय नामा रुंगल बर' बिथाङा जनक आरो जोंसारमोनखौ बर' फिसाफोरा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव मानो जिउ गोमानांगौ गोनां जानानै फैखो? बेफोरखौ गोथौयै साननानै नायनाया गाहाम इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा। आरो रुंगल बर' बिथाङा बुंबावदों हाग्रामा महिलारिया साख्रि होगोन होनना लाइमोनफोरखौ मानो थगायखो होनो। बेबायदि सोंथि खालामबावदों रुंगल बर' बिथाङा। रुंगल बर' नोंथां 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय। बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावनो मानगेन्द्र प्रमद बर', इउजि ब्रह्म, इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरां बिजोंफ्राव बुंनानै लादोंमोन न'खर न'खर साख्रि मोनजोबसिगोन होननानै। न'खर न'खर साख्रि मोनजोबसिगोन होननाया थांनाय 5 बोसोराव माथो मानगेन्द्र प्रमद बर' बिथाङा गाव सरकार सालायदोंमोनब्लाबो माथो न'खर न'खर साख्रिखौनो होनो हायाखिसै। लाजिनाय मोनाखै? रुंगल बर' नोंथां बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगां गोथौयै साननानै नायग्रोनाया गाहाम। गावनि बिखुंनि मैलाखौ गाव नुवाथ' गुबुनासो नुयो। थांनाय 5 बोसोराव मानगेन्द्र प्रमद बर' एबा इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होदोंमोनब्ला थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मानोथो जेनखो? मानो जेनखो? रुंगल बर' नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों एसे गोथौयै साननानै नाय। खुदैखौ गोजौआव नायखोनानै मुजुयोब्ला गावनियावबो गोलैयो। महिलारि बिथाङा सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथार जाखो? बिथांखौसो टाइगार होननानै कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी बिथांमोना बुंबाय थादोंमोन। टाइगार थानायाव बर' मानसिया मानो बुथार जाखो? दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ 2 लाख होगोन होननानै मानो थगायखो? बोरो साख्रिया बोरो? हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरखौ मानो थगायखो? बिनिसो एन्सार नांगौ। दिनै बर'फोरा संग्राम खालामनानै मोननाय बिटिआर सेक्रेटारियेटआव दिनै लाइमोनफोरा मानो थांनो गोनां जाखो? हाग्रामा महिलारि बिथाङा मानो सावरायनानै समस्याखौ समाधान खालामनो हायासै? दिनै रायजो राजाफ्रा सोंनो लुबैदों हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै नोंथाङा मानो परियालबाद नेपटिजमनि पलिटिक्सखौ मानो खालामनो नागिरदो? बेखौसो सोंनो नागिरदो। गावनि खुरखालि जाबानो गावनि बिबोनां जाबानो मोननो नागिरनाय, गावनि बिसिखौ एमएलए दैखांनो नागिरनाय। नोंथांखौ बिनि थाखायथ' देरखाहराखैमोन। बिटिआरखौ मोजां खालामनो, मोजां सासन खालामनो नोंथांखौ मेन्डेट होदोंमोन। नाथाय नोंथांनि समाव जों खोनादों सिन्डिकेट, जोंनि बर' मानसिखौ गाफ्ले गाफ्ले बुथारनाय। दिनै बहाबा मेला नायनो थांबा देगारजों सुनाय, बुना हरनाय, मानसिफोरखौ फाग्ला खालामनाय जिथु नोंथांनि पलिटिक्स, जेनेरेसनखौ धंख' खालामनाय जिथु पलिटिक्स, बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। आरो एसेबां जुदि जाथियताबादि मानसिबा दिनै जों खोनाबाय थादों बिटिसिखौ सोरबासो सालायगासिनो दङ, सोरबा बामोना सालायबाय थादों होननानै जों खोनादों। सोर बामोन? नोंथाङा एसेबां पावारफुल मानसिबा बे बामोना मा रोखोम सालायनो हाखो? आन्दलन खालामनो मोननाय बिटिसि, बिटिआर, बिएसिखौ बोरै सालायनो हाखो?
बिक्रम दैमारियाथ' बुंदोंमोन बाहेरनि थिकादारफोरखौ सोरबा लाबोदों होननानै दा नोंथांमोननि खामानिखौ दिनै बाहेरनि थिकादारफ्रा बोरै मोनखो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिटिआरनि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो मोनाखै मानो बिथांमोनखौ मोजां थिकादार जानाय चान्स होआखै मोजां बिजनेस खालामनाय चान्सखौ मानो होआखै जों सोंनो नागिरदों कास्टम बसुमतारी रिन्जय बर' बिक्रम दैमारि प्रहलाद ब्रह्म बिथांमोना सिगाङो फेसबुक लाइभ खालामनानै हाजारथा बाथ्रा बुङोमोन गाफ्लायोमोन दिनै खोनादों जोङो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रन्जन दैमारि बिथांखौ बिथाङा दिहुनगोन मस्ट वेलकाम जोङो सापर्ट दङ नोंथांजों नाथाय नोंथाङा इलेक्सन बारहोनो थाखाय एसेम्ब्लि इलेक्सन फैनायनि थाखाय नोंथाङा बेबायदि फाल्तु बाथ्राखौ बुंनायखौ जोङो बर' रायजो राजाया सैजो जायाखै साफ्रोमबो बर' फिसायानो लुबैयो मानव गेदेर रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ गथारनांगौ जेरैखि जाया नाथाय इलेक्सन फैनायनि थाखाय नोंथाङा बिदि भेलखि बाजि बाथ्रा बुंनायखौ जों रावबो बर'नि थै गोनां बर' फिसाया सैजो खालामनो हाया दिनै जों जातिनि अस्तित्वनि मेन जायगा क'क्राझार बायदि जायगायाव बर' मानसिया गाफ्ले गाफ्ले बुथार जाबाय बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हानाय हाग्रामा महिलारि बिथांनो नोंथांमोना सोंनांगौ नोंथाङा थांनायाव नोंथाङा जिन्दा थानायाव नोंथाङा थांना थानायाव बोरै बर' मानसिया बेयाव बुथारजानो मोनखो नोंथाङा CM जाना थानाय समाव नोंथांनि सेला सामुन्दाफ्रा बुङो नोंथाङा बिराद पावारफुल मानसि गावनि जाति भाइ बर'नि थै गोनां सासे सेंग्रा जोहोलावा अना खना बुथार जाबाय दुखुनांथावना हाग्रामा महिलानि समाव बर' जातिया जुदि रैखाथि गैया बे बाथ्राया अलरेडि फोरमान जाबाय थैंक इउ আজিৰ অনুষ্ঠানটো আমাৰ পাৰ্টিৰ এটা এক্টিভিটিছ হয় আজিৰ অনুষ্ঠানৰ কথা মই বিশেষকৈ ক'ব বিচৰা নাই কথাটো হ'ল কি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া শাসনৰ অহাৰ পিছতে BTCত যেনেকৈ ধৰণে অশান্তিৰ এটা পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে এইটো লৈ পেলাই আমি শংকিত যোৱা 5টা বছৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যিটো চৰকাৰ আছিলে সেই সময়ত খুব মানে শান্তিত মানুহবিলাক বসবাস কৰিব পাৰিছিলে BTCবাসী আজি আপোনালোকৰ গোসাইগাঁৱৰ পৰা খৌটালৈকে BTC এৰিয়া যিমানলৈকে পৰে অশান্তি এইকাৰণে আমি কৈছোঁ মানুহবিলাকে কৈছে শান্তিৰ নায়ক প্ৰমোদ বড়ো অশান্তিৰ চৰ্দাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী আৰু এটা কথা আপোনালোকক মই কৈ যাওঁ আজি তাৰিখত মুছলিম জনগোষ্ঠী সংখ্যালঘুসকলক হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াই গাদ্দাৰ কৰিছে সংখ্যালঘু জাতিৰ লগত গাদ্দাৰ কৰা 1 নম্বৰ ব্যক্তিজন হ'ল হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া তেখেতে সংখ্যালঘুসকলৰ সমস্যা সমাধান কৰি দিম বুলি ভোট লৈ লগে লগে উল্টা ঔষধ মাৰি দিছে সকলোৱে জানে গতিকে তেখেতৰ নেতৃত্বত আজিৰ তাৰিখত না সংখ্যালঘু না আদিবাসী না সান্থালী না বড়ো না কছাৰী না ৰাভা কোনো জাতিয়ে আজিৰ তাৰিখত শান্তি থাকিব পৰা নাই উদাহৰণ আমি শুনি আছোঁ আপোনালোকে মিডিয়াৰ মানুহ আপোনালোকে বিশেষ ভালকৈ জানিব হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া চৰকাৰত অহাৰ লগে লগে যোৱা মেলাৰ কথাটো মই বাদেই দিছোঁ শ্ৰীৰামপুৰ গেটত সাংঘাতিক ধৰণৰ সিন্ডিকেট আৰম্ভ হৈছে বুলি নিউজত বাজি আছে আমি কোৱা নাই এইটো কথা আৰু সিদিনাখন যিটো ঘটনাটো হ'ল যিদিনাখনৰ হাগ্ৰামা মহিলাৰে শপত গ্ৰহণ কৰিলে সিদিনাখনৰ পৰাই অশান্তি বিৰাজ কৰিছে ক'ৰবাত ট্ৰেইন ৰাস্তাত বম পাইছে ক'ৰবাত গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হওঁ অৱস্থা কাৰিগাঁৱৰ ঘটনাটো আপোনালোকে দেখিছে BTC ছেক্ৰেটাৰিয়েট হামলা হৈ গ'ল মানে কি অশান্তিৰ চৰ্দাৰ যে এই চৰকাৰখন বহিছে অশান্তি বিৰাজ কৰিব আৰু ইয়াৰ পৰা পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে এটা বিকল্প শান্তিৰ নায়ক প্ৰমোদ বড়োক আজিৰ তাৰিখত মিছ কৰিছে মানুহবিলাক প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰত UPPLৰ চৰকাৰত মানুহবিলাক শান্তিৰে থাকিব পাৰিছিল আৰু এইকাৰণে আহি থকা নিৰ্বাচনত বিধানসভা নিৰ্বাচনত সকলোৱে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যিটো BPF দল উৎখাত কৰিবৰ কাৰণে টঙালি বান্ধিছে ধন্যবাদ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যি গাদ্দাৰ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া সংখ্যালঘুৰ ওপৰত এতিয়া যিটো অন্যায় অত্যাচাৰ কৰি আছে
তেখেতৰ ওপৰত একশ্যন ল'বৰ কাৰণে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ তেখেতক অনুৰোধ কৰিছোঁ আৰু ইতিমধ্যে হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ ওপৰতো একশ্যন ল'ব লাগে কাৰণ তেখেতত শাসনকালত যি ইলিগেল এক্টিভিটিছ এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিছ এইবিলাক দিনক দিনে বাঢ়ি গৈ আছে গতিকে অতি সোনকালে যদি BTC বাসীক এটা সুস্থ পৰিৱেশ দিব বিচাৰে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ ওপৰত চিফ মিনিষ্টাৰ যিটো ভিজিলেন্স এইটো মানে ব্যৱহাৰ কৰিব লাগে ইনভেষ্টিগেট কৰিবৰ কাৰণে আমি শুনি আছোঁ BTCখন হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া তেখেতৰ খুৰখালী মুনমুন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া নি আৰু কোনোবা এজন অসমৰ ডাঙৰ নেতা মিনিষ্টাৰে তেখেতসকলে BTCখন লুটি ফুটি খাব ওলাইছে সমস্যাটো তাতহে এইখিনি কথাও গুৰুত্ব দিবৰ কাৰণে BTC বাসী ৰাইজক আৰু অসমৰ ইণ্টেলেকচুৱেল মহলক নজৰ দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ নিৰ্বাচনত কিমান খেলিব নিখেলিব এইটো কথাটো মই ক'ব বিচৰা নাই মই ক'ব বিচাৰিছোঁ যে হাগ্ৰামা মহিলাৰ শাসনত BTC বাসীয়ে কেনেকৈ জীৱন যাপন কৰিব ডাঙৰ প্ৰশ্নটো এইটোহে আপোনালোকে আমাক সুধিব লাগে যে মানুহবিলাক কিয় শান্তি থাকিব পোৱা নাই জুৱা মেলা কিয় বাৰে বাৰে হৈ আছে চিণ্ডিকেট কিয় আৰম্ভ হৈছে ক'ৰবাত গ'লে মানুহক ধুমকি দিয়া ক'ৰবাত মানে ডেগা দিয়া সানি দিয়া ক'ৰবাত বম পাইছে আপোনালোকে দেখিছে আমিও নিউজত দেখি আছোঁ আমি ক'লে পাৰ্টিৰ মানুহ কোৱা বুলি ক'ব নিউজত সদায় চাই আছোঁ আমি হাগ্ৰামা মহিলাৰ অপশাসন এইকাৰণে প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াই মিছ কৰিছে মানুহবিলাক